लानि लामायाखि बेबायदि जायोलै लामाफ्रा नुदों फाग्लासो जागोन बे गारियानो फासिलाबायबाय फाग्लासो बोनांलाबायबायसो नै ट्रेक्टरजों मा जाबावगोन लामा हजाय जिल्लायावलै गाम्बारिगुरियाव लामायानो राबिसबो होनो हाया मुनिबो हाया 30-35 बोसोर जालांबाय जेबो राबिस थाबिस होआ फाग्लासो नै फाग्ला लामा बे गासिबो आथिंफ्रावनो नुवाखै गासिबो सिथाबजोबोसो हाला माथासो हायानो फाग्लासो नै बोनो नागिरदों दासो नै बोनोसै आजा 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 आस्ते आस्ते आजा हा लागाव लासै लासै Ntar kacu berenang tuh. दैयाबो दैयाबो ओंखारबावबायसो बालसो लामा गाज्रियाव नुवाखै माबायदि खालामनानै बोनांदों फाग्लासो जागोन बे Lama kok maafin lo. Hap, thằng phi thì mình đi lại. 1 kilometer बोनांगौलै लामा गाज्रि गाम्बारिगुरियावलै माल माथा बोग्रा हालुग्रा
Agak. Apa dia bar? Bye. Cheers, नुवाखै लामाफ्रा ओमफ्राय नारदोब्रा बे गारिया नारदो मा जादोंमोन गारियालाय ओइ अमा मासे लायदोंमोन नांथारदों नांथाबाय अखाबो फटनो हाना होबायब्रा बेनिखायनो दिरुं लागायनानै बोनो गोनां जाबाय ट्रेक्टर लायनानै लामायाथ' मोजाङानोमोन अखाया अकस्मातनो फैनानै हाना होबायना हाब्रु लामा आरो हाब्रु गोजा आरो राबिस गैयामोन हा गोदान खोनायमोन लामाया नै दिरुङाबो बान्दोल मोनसे बायना लाबोदों दसे हा मा होनदोंरा गारिया मोजां जाबाय गारिया मोजां जाबाय माबोरै मोजां जाखो गारिया बानायना लाबोबाय नै जों ट्रेक्टरखौ बोनानै बारग'बाय होनबा बारग'बाय दैयाफ्राव अमा लांनो नागिरदोंमोनलै दिनै फट अखायाबो हाब्राब नांबायब्रा लामायाबो गाज्रि गाज्रि अमा लांबाय बिदिनो बेसे मोजां जागौमोन दसे ना फैसाखौ गाराब्रा सरकाराबो खालि भुटखौल' नांगौ जायो ना भुटखौथ' होनाया होयो रायजोआनो मानो होनबा भुटखौ होखांनायनि उनाव थाइसे थाइनै जुमायजोंनो बुरखायो ओमफ्राय आरो लामाखौ बानायना होला गेदेर गोलावानो कन्टेक्टखौ लाना फैसिगोन बेनिफ्राय गावसोरनो आधा हा एसे गारफ्लासिगोन आधा इंसि ओमफ्राय आरो जाना दोनजोबसिगोन गैला मन'जोबसिगोन मा होनबावनो आरो दाउला खासि बायना जासिगोन गोजा बियार लोंसिगोन बास फुर्ति नङा डिमापुर ना मा डिमापुर बेफारि डिमापुर लांनो नागिरदों बहुत बोसोर जाबाय 24 बोसोरसो जाबाय आं बे कारबाराव डिमापुराव आरो नोंथांमोनहाबो सोलों डिमापुराव अमा लांनो सोलोंनो हायो ओरैनो थास्लायस्लाय ना होमबा हाथाय ओंखारनाय अमा लायनो थांदोंमोन जोंना गारिया फासि लांखाबाय हाथायाव मानसिफोरा फ्राय सिनायजोबानो आंखौ